खुलुमबाय स्टुडियो दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव बिटिसिआव एबा बिटिआरआव बिसायख'थि बिटिसि बिसायख'थिनि बारहावाया जागायजेनबाय आरो बेखौ नोजोर होनानै बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा फैबाय थानाय समाव बिपिएफ दलखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव खामानि मावगासिनो दं आरो बेनि गेजेरजों बाथ्रा बुंदों फैबाय थानाय समाव बिपिएफ सरकारा जेरैखि जाया खुनु रखमब्लाबो सरकार दानांगौ होननानै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दलआ जुदि सरकार दायोब्ला माबे खामानि मावगोन बेखौबो दिनै बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव गोबाव समनिफ्रायनो बाथ्रा बुंदों जेराव आथिखालनि जा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हानि जेंनाखौ 100% मावफुंनायनि एबा सुस्रांनायनि खामानि मावबाय थादों बेखौ नोजोर होनानैनो हाग्रामा महिलारि बिथाङाबो बुंबोदोंमोन दि फैबाय थानाय जुदि समाव बिपिएफ सरकारा जुदि सरकार दायोब्ला एबा बिपिएफ दला जुदि सरकार दायोब्ला अब्लानिया हानि जेंनाखौ फोजोबस्रांगोन होननानै बाथ्रा बुंबोदों थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि बिथाङा फिन आरोबाव माखासे मानि बाथ्रा बुंदों जेराव फैबाय थानाय समाव एबा बिटिसि बिसायख'थियाव खमैबो 25 बियाबाव बिपिएफ दलआ देरहागोना रोखा होननानै बाथ्रा बुंदों आरो जेरैखि जाया खुनु रखमब्लाबो फैबाय थानाय समाव बिपिएफ दलआ सरकारखौ दानांगौ होननानै दाबि दिखांदों बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेजों लोगोसे गोबां मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय नुना मोननाय जादों दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा 20 बोसोराव जा बिटिसि बिसायख'थि जानो थांगासिनो दं बे बिसायख'थिखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों बिदिब्ला फैदो दानिया हाग्रामा महिलारि बिथाङा 20 बोसोराव बिटिसि काउन्सिल बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि পঁচিশ নির্বাচনের কারণে আপনাদের পুরা ফুল সুইং লাগি আছে 2025 যেনে তেনে বিপিএফ সরকার গঠন কৰিব লাগে ইয়াৰ কাৰণে যিকোনো পৰ্যায়ত আমাৰ বিপিএফ দলৰ কৰ্মীসকলে কাম কৰিবলৈ ৰেডি আছে মততে যেনে তেনে সরকার বনাব লাগে আৰু বিটিসিটো আমি আগৰ নিচিনা বিটিসি জীয়াই ৰাখিব লাগে